मिथिबाय मोजां जानोबा जा सिख्लाफोर खालि बे DSLR गोनां KTM बाइक गोनां बेफोरजोंल' खारफानाङा जोंफोरबायदि जानांगौ मिथिबाय सिख्लाफोर जोंफोरबायदि जानांगौ मोजां जानोबा जा आं बेमावलाय मोनखागोनबो
आं जुमाय फासो गेलेजोब्बायमोन सोरना थानाय नों बिदि जुमाय लोंग्रा जादों? थारैनो एसे गेलेना नों बिदि आयो ICS
그나 하코롬너들 나이팅 시바이나흐 나이팅 어떤 왕도 그러면 너는 고래가는 라비아 가서 하이드라바드 체력 탐구 아르 두바이 상대들의 어이 야송지가 마지막 하고 노빌린 두바이 에이 라문다 아담은 하고 RCC 내가 MSS 두바이 우리들 두바이 상대에서 그만 가만히 하여 아르 모토 같은 것을 보이까 하여 왜냐면 정리 뭐라 하는 게 들어 두바이 Wahai are income kalam be ek number baru di betul bisnya. Kalau mai raja betul betul था are angge hafazat ho. Allah se kami semua tahu. Eh, kakak sama ya, oh,